सुजुनाय लिरनाय खननाय बे मेथाइखौ सुजुनायनि आगोल आं रन्जन दैमारियाव थांदों बे आंखौ गोबा खरबदों आरो नोंबोथ' जेल जाबायलै फंबाय फिसारला होनदों आरो फिसारलासो नालाय जोङो जे बाम खरबदो मोदैया ज्राम गलायदो आरो इंलिसाव बुंदों बियो इउ आर डुइं सामथिं होनना बुंदों नों माबा मोनसे जाथिनि थाखाय मावदो बेनिखायनो पुलिसा नोंखौ हमदों सिखावखौसो हमो पुलिसा होनदों मानसि बुथारग्राफोरखौसो हमो नोंथ' जेबो खालामाखै खिन्थु नोङो सरकारनि नोजोराव माबा मोनसे फेक्टर बेनिखायनो नोंखौ हमदों आवगायलांबाय था आं बुंबाय आं मोनसे मेथाइ लिरदों सार नै दिदि आयै दे आंबो खोनासंगोन नै नोंबोनो हरना दोन ओमफ्राय अनजालि बायदि दे बिक्रम आं जेराव दोङो बेयावनो खुसि थागोन नोंसोरो सिन्था खालामनो नाङा होनना आंखौ बुंदों आरो दे दा मेथाइखौनो आं रोजाबो बेहा हिनजावजोंबो रायलायनो मोना गथ' गथायखौबो नुवा गैया रावबो गैया मिथिबाय बेसेबांबा गोजौ हाजोआव दङ बियो 10 APPN केम्प गोजौ हाजोआव काहिलि पारायाव दै बेखौनो खनना फोजोबसै
जाबाय दे अन्नानै लांगोनाव भट होनो दाबाव सुद्ध बसुमतारिनि महर मुस्रिया गोबां थाव दे बेखौ नुबानो बोरैबा मोनो ने बेनिखायनो दाबाव रायजोफोर दे थेंक इउ